खुलुमबाय आंनि बड' जेटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। नोंथांमोना आयुष्मान भारत कार्डखौ मोननो हासिगोन, बेमार नायजाग्रा कार्ड। बे बाथ्राखौ भारतनि केन्द्रीय मन्त्री मनसुख मांडवियआ 23 सेप्तेम्बराव 9था रायजोफोरजों सावरायना थांखि लानाय जाबाय। बेयाव आसामनि पबित्र दासआबो फनजों फन रायज्लायना बाहागो लायो। जायफोरनि मुङा 2021 मायथाइयाव स'सिय'-इक'नमिक सेन्सासआव दं, बिथांमोना 50,000निफ्राय 5 लाखसिम बोसोरसेयाव फ्रि रां होनाङा जासे फाहामथाय लानो हागोन एबा फाहामथाय लानो हादों। बे फाहामथायखौ आसामाव 335 सरकारि आरो सरकारि नङै हस्पिटालफोराव फाहामथायखौ लानो हागोन। दायो सरकारा आयुष्मान भारत कार्डखौ 22 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम 2021 सिम आर'ग्य मन्थन हिसाबै गोख्रों फोसावनाय जाबाय। जायफोरहा आयुष्मान भारत कार्ड गैया बिथांमोना दायो बानायनो हासिगोन आरो बे कार्डखौ नोंथांनि खाथिनि ओनसोलफोरावनो बानायनो हानाय थांखिखौ सरकारा लाबाय। बेखायनो जायफोरहा आयुष्मान भारत कार्ड गैया, नोंथाङा बानायना लाथारनांगौ, नङाब्ला नोंथां आरो नोंथांनि नखरा बेमार जायोब्ला फाहामथाय लानो हायाब्ला दुखु आरो जाल्लायाव गोग्लैनांगौ जानो हागौ। अखिल गगैआ बुंदों। गोबां सुबुंफोरा बुंदों डि.सि. आरो एस.पि.फोरा एरेस्ट जानो नांगौ होनना। थारै बुंनो थांब्ला जाथायखौ नायना आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मायासो एरेस्ट जानो नांगौ। मानोना हेमन्तआ पुलिस बादि मानसिफोरखौ गावथारहोदों आरो बुथारहोदों गावनि राजखान्थि दोलोनि थाखाय। जाय जाथाया आसामनि गुरुखुथियाव मोनसे खोमोरनो हायै मोनसे गोसोम दागो जाना थाबाय। बे जाथाया असमियाफोरखौ बुहुमनां लाजि फोनांबाय आरो मान गैयै खालामबाय आरो बे जाथायखौ बि.जे.पि. आरो आर.एस.एसआ भट जमा खालामनो एबा बुथुमनो थाखाय खालामदों आरो हेमन्त बिश्व शर्माया हितेश्वर शइकियानि दिननि बादि आरो प्रफुल्ल महन्तनि गोसोम दिननि बादि दाय गैयै मानसिफोरखौ बुथारहोदों आरो नंखायै दाय गैयै मानसिफोरखौ एनकाउन्टार खालामहोदों होननानै अखिल गगैआ बुंदों। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।